समाज संसार नैजा जों गिस्ति खाजालायबानि गिस्ति खाओ माने तामो आनी मा बाबा ताई खरजा बोरी ओ दुनिया भारत के कायरी फेक्या हेंका आनी संसार उनखा हेंका आनी संसार नि ताई सर राय फेगा बारे फेगा जों मनो कायनाय आवो जों आम दिखेनो जों संसार नाय किन्तु ओ संसारो आं सानानाय मा हंगाय ताबुक जे दैनन्दिन को जों किसा किसा खोनावो किसा किसा उनको नुगो हामजालगे बो खारि थांपन बोसामांनि बो खारि थांपन आबोनि कारण तामो हेंगा सिनि समाजो कोनो शृंखला करिखा शृंखला करिनि बागैनो बोसामांनि बुमा खार थांगो बिन बुपरां जोबाय बुपरांबाय आबो नाना रकम दादा नर जत खोनागना आबो लासिमा सिजाको आं सालिया बिसि हेंगा आं साना लानाखै आबो सिनि बोसाबुति रंनो सिनि बुसा नंनि प्रत्येकनि नगनो हयतो बुरि बुसा दंना चला बुसा दंना ओ बुरि बुसा रंनो विशेष खयै नगनि बुरि रक नगनि बुमा रक बंनो लेखा फरानि साथे साथे नगो किसा फोरोंदि जोंहाय तामखाय ओ बा आनि मातुबा स्कुल परि दं बर माइ संनानि ब माइ खुरिसाया बर तासादि आरे ब तो बुरि बिले ब पास खाइ थांगेले ब प्रधान मन्त्रि फांतुन तबो माइ संनानि खरजान मा फोरोंनाय ब अमदिखे संदि हाय गजे जाति संसारि गलां हानाय हेंगा जों आं सानानि हेंगा आबोनो सावो जों बुसानो बुदिनो एमन भाबेनो जों तिसानाय जों जत बुसाबुति जानि जा बुसाबुति जतन हामजागो विशेष खयै नादि बुरि रकसे संसार नारनाय ओ बुरि रंनो किन्तु संसार सबायनायबो दं संसार सबायनायाव बुरि रक संसार नारनायाव बुरि रक एमन अनेक नगो दङ बोसामांनै हामजों मांनै बोदाबो हयं खूब हामजालाय दंलायबानि जे बोसा बुरि मांनै कायरिखा बोसानो मोखांजोना सिरलायलिया तामाबो बिहिंनि कक खोनाबै हेंगा अ बिहिगले सावबा अ बिहिबो बुरिनो बले ब बुइनारन फायगा बिन मा ब बुइनारन फाइन बुफाबाय काजा फायगोना हेंगा जों अ समाज न बाहायखाय जों किसिसा आबनो बुजक नारमानो आनि हामजुग दले तो आनो आदर खाय सागा देखाय बन आं आदर खायनाय आनि हामजुग माने आं बुसानोब्ले किन्तु ओ ककनो जों मुइतु माया तामुंनि माया आं जे बुसानो आनि बुरिनो बुइनारो कायरो हनाने आं तो सेराय फांसिनि सिम्बो जों बुजंना नांगौ नादि जों बुरि बरक नगो थांगाय नों अरनि आरननि मा बाबा बुंनाय नों बंनो मा पुसिनाय बंनो आदर खायनाय बरनो निनि संसार नोंनो बंनो नगनि लक्ष्य बुंनाय जों फोरोंया हे आनि मा परि दङो हस्टेल परि दङो बस फायगादे हेंगा ब पेटे पेटे खाय कावै अब खाय वाखिरकसे सिनिले आं थांपो इदा कि गुटा मामा सिनालि गुटा आबति रक ताउं जाबायदि कारण नों आबो चिनि बागै खूब हामिया जेसेबां ब परिथुन बुमा बोसाबाय बंधु बान्धव हायके संतानि संरिदि काम तांथनि तांरिदि परिथानि बर सहयोगिता खायदि बोसाबुति जखन तर फेगेदेंगे परिना फायगेदेंगे परिखा देंगे बन बंधु बान्धव हायके गाना आसुक खोनादि परिरिदि ब परि दङ ब परि दं आसुक बायंया ब परि दङ ताम परि दं मोबाइल लेनाय दं ना परि थुइदा दं जों नुगियाबो हेंगा आं आबोनो साना नायो आं बिसि कक बोसारि अंकोय जों बोसारावनो जत बने অন্তত सराय फुरु जखन तरि अंको फाइफुरु गाय किसा जिन बुआ बुहारक आपन कनसास माने किसा उनको खाय किसा सिरियास खाय बरन फोरोंनानै चेष्टा खायदि बुनि नगो थांबो ए अमदि फनान बुसाजो बुसुं नाय थगे तंफायके तम अब हामजोक सिमुं एबले बुसाजोकसे आमते हिजांनानै अनेक बर कम दङ किन्तु आबो हंगे खूब गाहाम आबो हंगाय बोसाबुति रंनो नर बाहायके फोरोंनानै आबो तो नर करा बरक आं आबो सावै ताम खायनाबा तो फानो जों किसा किसा खोनाव किसा किसा नुगुता ओ पाराव मते म पाराव मते पत्र पत्रिका नुगो सांग नंग कक साव नर गाबनो किसा आनि नंग हयतो अनेक बुरि बोसा दंना लगे हयतो चला बोसा दंना आबो नंनो नर काया बरे सारि सगा किसिसा मनो लगे लगे खाय कि फोरोंदि हेंगा नोंनि जामाय जाबिबो हामनांनाय नों माइबो वासे वार खाय कक साबायनाय
무사부터 함야게 사바서 미와 세과랑 웅망랑 야요 아버 탕가야다 때가 상가 앙농의 사반랑가이 나디 우파르존니 꼭 농의 사가 신이 자가 좀이 어느 버럭니네 그리 캐도 그리 점이 그리 কিন্তু 넉타이도 동물래 넉타이도 수도 넉 땅드럭 시민웅이라 때 기시자 자갈라 동라 그러니까 알아봐서 좀 팔라는 꼭 진다 헬리야 하거로 걸담 솔리 물력 팡담까지 가는 게 싸드럭 동탕물래 어떠서 물력 타이자 바이는 탕가는 게 번자스다가 삶에야 사분 놓고 물력 동 사부 부석에 빠이살래 또 파는 악농은 우포대세야보 아니 약간 오늘은 기수야 수족만 가는 게 사리고 하거로 가야 돼 고버 기자리디 세가 물력 부슬리까 아니냐 뭐 가이리나 봐 কিন্তু সমস্যা মালিয়া তাকলে মুখ 등승리야 তাকলে কসসি মাসালিয়া অথচ বাজার কে পাইছালি যাইও হেঙ্গা আঙাবনো নংন বিশি কক সালিয়া আবন সাথে সাথে নাদি সিনি পারিপার্শ্বিক जोंजे गोनांया जोंजे लक्षी हाबिया अब साइमे आरो आनो माप खाइजाबादि साबो ख्रिस्टान साबो हिन्दू साइमे दो जों नगो रां पैसा खातिने नगो रां पैसा कासानानै हिंगा सिनि जों जानि जा मुंको माने सुरि माने ख्रिस्टान के ख्रिस्टान आं लक्षी मते ने लक्षी मते जाव जों सुरिले किन्तु आं नक सिबिसि परिष्कार आनि पारिपार्श्विक नखला नखलो दु बासाय जांगा आरो जीवन फानो चिनि रां पैसा कासागला लक्षीबो फाइगला बोतेबो फाइगला केबो फाइगला ताम फाइनाय सरि ठाकुर फाइनाय भूत फाइनाय जायक हेंगा नरक आबनो नरक तो करा साकरा आबो तो जों सानन किसु करै आबो नरक आम देखे खाइले जाबादि खाइले गादेंगा नक गानारक बो थिकलेक ता खादि अर माने सुगे अर ता खिकलायदि किसा हाकसार खाय सुलायदि आं जों ते कैसा yang polku de boro thang nai mani ango kok sabai ako thang maisana thamale oma kahamno paisarnan ব্যবস্থা তো কিন্তু বড় সুরাই কো বড় সুরি nok gana ona sida tekilek bin majaga korma tong ki ja haksal phang khairi bamle khailia jayok hengai norbo haksal phaijanan borok ang nongno kisa kojawo kisesa dorjo tui ungko di sungtabuk chini ungko no